मिथिगौ ना हापां मा जादों मानो खिन्थायाबो बै हाखेंआ हौवा गोदान गोसो थोलायबायनो दाखालिसो सासे सेंग्राजों जे फेसबुकआव माय लाइफ माय वर्ल्ड होदोंमोन दिनै गोदान सेंग्रा होलायबाय ओमफ्राय मालायखौ धोखा होनानै मालायखौ फोथायखेबस' खालामनानै गावासो फोथायखेबस' खालामजानाय बायदि जि दुखु दुखुनि स्टेटास होयोबा नालाय गावल' हौवा मोनदों होननानै बयनिबो सेंग्रानि पिक्चारखौ होनानै लागोन उनावहाय ब्रेकआप जाबाथाय धोकेबाज माबा माबि होननानै जि स्टेटास होगोन दा लाजिथाराबो खोमा दाखालि आं बेनाव माबा मोनसे हेल्प बिबाय गैयाबा उनाव गावासो आंनो रावनोबो हेफाजाब होआनो स्टेटासआव बे हाखेंआलाय बिदिनो खासै आरो गावासो मालायफोरखौ दुखु होगोन ओमफ्राय गावासो दुखु होजानाय थांबालथां जि स्टेटास दा होगोन आंनि दुखुखौ सोर बुजिनो आं बायदि दुखु रावबो गैया होननानै जि गाबै गाबै इमो होसिगोन दा दाखालि आंनाव रिसार्च बिहरदोंमोन एमबि हरिनि जि आंखौ दानै दानै स्टेटास होबाय बेना मतलबि गोजा दानि जुगाव रावबो लोगोआनो मोजां नङा होननानै ओजों जे आंहा थाइसे थाखायानो गैया दालमुं जानो माबायदि बे हाखेंआ मिनिनोबो ओंखारो रागाबो दाथ' बयफ्रेन्ड गोदाना दाखालिसो हेपि एनिभार्सारि जानाया मालाय ब्रेकआप जालायबायनो hey हाला दे आंबो मिनिनो ओंखारलायलांबाय दे मिनि बिदिबो सिख्ला थायो आरो मालायखौ दुखु होनानै गावसो दुखु होजानाय बायदि स्टेटास दोनबाय थायो hey दाउजो माखौ मिनिबाय थादों आंहासो दाउजो मोनदोलायबाय बिमाजों hey जाबाय बांद्राय मिनिनांला दे हा नोंसोरनिबो लोगोफोरा बेफोरबायदिनो दङ नामा मालायखौ दुखु होनानै गावसो दुखु स्टेटास होबाय थाग्रा अब्ला हायोबा दम दङब्ला टेग खालामहर दे